मालाय कास्टमार फैबायानो दाथ' पेमेन्टखौ नोंसो होनांसिगोन सिख्लाफोरनि बानायनाय मोनजानायखाय हाथायानो लोमाखै बा इमान स्पिड फैयो नोङो एथेनल ना मा एथेनल पेट्रलखौ मोनदोंबाथाय इ पेट्रलखौ सोयियानो मोजां बिल होनायावसो जागोन दा 7 बजि दासो होगोन बिला दिनै भिडिअ लानो होलायाखै जोंखौ गार्लफ्रेन्ड मोननानै बे न' नेमाफोरा बै पर्दा सिं थाखोमानानै पाक्का न'बाबो बिराद भेजालसो साफा खालामबायानो थानांगो नै खिला जोबदो खामानियासो बारायहैयो हानियानो मोजां टेनसन गैया आरामसे था अलराइट गाइस वेलकाम बैक टु द चैनल विथ अनदर ब्लॉग वीडियो गोबावनि उनावबाबो दिनै आरो खेबसे ब्लगाव बरायफिनलायबाय नोंथांमोनखौ आङो माने दिनै आङो न'नि खामानि मावदो दै न'आ बिराद लेथ्रा जाना दङ आरो बै मा होनो किति टिकटिकाखौ मा होनो न'नेमा ना मा होनो ना टिकटिकासो होनो जों टिकटिकासो होनो बेनिफ्राय न'नेमाया ओरैबायदि बे न'नेमाफोरा बै पर्दा सिं थाखोमानानै ओरैबायदि बिदै दैयो ओमफ्राय नैबे बिसिनाखौ दंमोन नालाय खालि ओरैनो बेखौ दिहुननो सानदों दिनै बेनि जितु जालि तालि दं बेखौ बाहेरायाव लांखाबाय अलरेडि बेखौ दा खुलिनांगोन नाट दङ जायखिजायाबो दिनै साब सिखनाव नांबाय दङ ओरैबायदि लेथ्रा जायो थारमाने पाक्का न'बाबो बिराद भेजालसो साफा खालामबायानो थानांगो आरो जोंहा जिहेतु टाइल्सखौ गुफुर होना लादो ओरैबायदि मायबा मोनसे खानाय दोंसो गोलैबाबो एम्फौ मासे गोलैबाबो लेथ्रा नुखाजोबो आरो नै ओइ नावमान माने टाइल्स गुफुरखौ होनानै बिराद भुलसो जादों आंहा इसे मायबा टुक्रासे गोलैबाबो नुयो ओइनो होननानै मेगना इयावसो थांखायो बेनिफ्राय एबार आं गुफुर लगायला ओरैनोथ' साफा नुयो नुनायाव न' डाउट मारसो मोजां नुयो नुनायावलाय खिन्थु नोङो मेइनटेनेन्सआ बाराद्राय गोलैयो आरो मेइनटेनेन्स खालामबाय थानांगौ नोङो मायबा मोनसे गोलैबाबो सिबबायानो थानांगोन आरो थांबा खस्थ'खाहाय पाक्का न' गोनांबाबो ओमफ्राय नै बे बिसिनाखौ बख'बाय दङ जों सानैदो आरो मोनसे बुस्थु नै बियो एकदम फ्लर नांनाय जादों ना नै गोलावथार जादों बेनिखायनो बे फ्लर नांलायनायखायनोथ' बेयाव गेलेनानै थानो बिराद मोजां मोनदों नोंथाङा बोरै न' नेमाया बिदै दैला जोबदों ना नै बोरैहाय बिदै दैला जोबदों नै खिला जोबदो एखेबारे ओइ खिरकिनि माबाफोराव खिला जोबदो इखो मा सानदां मिथिगोन ना इखो इमान लं लगायला आङो नै सिसेल' लगायनोसै माबाखौ खिरकिनि जिथु पर्दा दं पर्दाखौ मा होनो कार्टेनखौ गुसुं लगायनोसै नोंनिनो आइडियामोन इयो गोलाव लाबनाया गोलावबा मोजां नुयो मानो होनबा जोंहा बिसनाखौ दोनथेनो गोनां जादों ना ओंखायसो इफोरबायदि जादों बिसना गैयाबाथ' मोजां जागोनानो नोंहा खान्दाबाबो मोजां नुगोन खान्दाखौनो होनसै आरो मा मिथिगोन एसे होनसै इफोरबायदिखौ ओरैनो गोबा होनो हागौमोन पर्दाखौ नोंहा जाबाय हराव नुहुरजोबो बाहेरनिफ्राय बेनोथ' रोजा नङाबा नोंनिया फुल जादों ब्लारखौनो नांगौ माखो खिरकिनि ग्लासखौ है ब्लार होयो नामा ब्लार होबा लेथ्रा नुयो नै बेफोरबो ग्लासफोरखौबो हुगारनो दङ लेथ्रा जादों नैबो मायबा बारखांबोदों माथो कादा गिदिर दै सिनाय जादों नामा बै थिं सायलानि थाखाय दैया सारसनदोंमोन नालाय बेनिखायनो बेफोरबायदि बारखांदोंलै गाज्रिसो जागोन नामा ब्रायलाय बोरैबा जागोन ना गाज्रि जाबा दे बेखौ बख'ना लाग्रोनि आं दे बेफोरखौ बख'नानै साफा सुफा खालामग्रोना लानि नोंथांमोना एसे स्पिडाव नायबानो जाबाय भिडिअखौ गथ'खौ ओंखाम जाहोनानै जों ओंखाम जाहोग्रोनानै स्कुलाव एंगारहरग्रोबा गथ'खौ एखेबारे बिसिना गंसेखौ दिहुनबाय आरो साफा सुफा बाखि दंबोयो दे खालाम ओइ धुला माखा बेफोरखौ नाङाबा नों सोना दोनदोलै आं माबा खायसे मोनसेबाय बेखौ नाङा टिभिफोरखौ माने नाङा जानायलै नोंहा बबेबा सोना दोनदो नांथ'लाबा माबायाव बेफोरावबो थुलाबाला बोना थाजोबो मिथिगोना जायगा गैया सोनो आरो नै बेफोर बुस्थुफोरखौ थारमाने न' सिंफोराव आंखा मांगा बुस्थुफोरखौ सोना दोनजामारा बेफोरनो लेथ्रा बानायो बेफोरो मा इयो ग्लुक'बिल
आरो इयो मा ग्लुक'वान UPS इफोरनियावथ' इफोरबायदि बुस्थुनि थाखायथ' मामले मा सोंथेयो इफोराव इयो माबा अल आउट इफोरखौ दिहुननानै बाख्लाफोरखौ गारना दोनो नै दरजाखौबो खेवनो हासिगोन बेखौ खेवनो हायाखैमोन माबानि थाखाय बिसना थारनायनि थाखाय दा बोरै खना खनला बिराद लेथ्रा जादों इमाननो नोङो न'खौ मोजां लुगोन इमाननो मेइनटेनेन्सआ बारा जाहैयो एकदम खामानियासो बारायहैयो हानियासो मोजां हानियानो मोजां टेनसन गैया आरामसे था आरो इफोरखौथ' खान्थि सिबालासिनो थानोबो हाया हाया हानिखौ हायो हानिखाय हानि खप्तासेबा बायो दा जों ओरैमोन सिगाङो हानि न'आव सप्तासे सिबाबासिबो जोङो एकदम उन्दुना थाबाय थानो हायो न'खौ दोनबाय थानो हायो साफा सुफा खालामाबासिनो दोनबाय थानो हायो सप्तासेबाबो खिन्थु बेखौ सप्तासे दोननो गोनांबा नोङो रावबो इयाव हाबा मोदायबो ओंखायनो हानि न'आनो मोजांमोन बेस्ट थेवबाबो एसे अखा आरो बांखा हाबि जाबिनि थाखाय खस्थ' जाहैयोमोन नालाय बेनिखायनो पाक्कानि न'आबो जरुरि जाहैयो आरो जरुरि जाना मा जानो मेइनटेनेन्सआनो बारा जाहैयो मेइनटेनेन्सआनो बारा जाहैयो अभार खालामनो गोनां जाहैयो दाउमान थुख्रासे गोलैबानो नै बोरै नुयो दाउमान थुख्रासे गोलैबानो नुजोबो है दानिया खालामदो मावदो न' मोजाङाव थाग्रा मावदो दा मोजांबाबो खस्थ' बयाबाबो खस्थ' बेखौ बाहेरावनो साफा खालामनो हागौमोन नोंनियाव दा सिबबावनांसिगोनसो बेखौ बेखौ नारजायो दे लांनियो नखय मालायबो मा गानदो किटिया गरमनि थाखाय गाननो गोनां जादों गरमनि थाखाय दा इखौनो बुंहरलायगोन कमेन्टआव आरो आंल' गानाना बुहुत मानसियानो गानग्रा दङ ओइ दा जोङो माबायाव थांनो नागिरदों पाठसालायाव थांनो नागिरदों नै कार्टेन लाइनि कार्टेन माने पर्दा लाइनि माबानि खिरखिनि बिराद गोलाव गोलाव जादों पर्दा माहाखौ सोलायजोबनांगोन इखौदो नै इदि नैयाव खान्दा होदों ना इखौ इ बिराद बेस्ट जादों दा इयावबो जायो इयावबो थायो टिकटिका माखायावबो थायो खिदाजोबना थायो टिकटिका थेवबाबो इयाव ओइ सिङाव लेथ्रा जाया ओरैबायदि साफा बानायबाय एकदम बानायनो दंबोयोमोन ओमफ्राय दा हाख'ला आङो हारसिं इबो गैया मावासै इबो मायबा मायबिसो खालामना थादो आंसो हारसिं बेसेबां मावखोनो मायबा मायबि माने आंहा माथायानो नस्थ' जाजोबना दङ बेनिखायनो आंबो एसेल' मावनानै दोनबाय आरो साफा बानायनो दंबोयोमोन दंनायालाय जिफोरखौबो सुनो मोनासै जिफोरखौबो ओरैनो जमायना दोननो गोनां जाबाय पाठसालायाव थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय दायो फैनानै जि हायो सुनोसै ओमफ्राय सिबुजितखौ लेंहरदो र' बहा थांनो सिबुजितखौबो नुथाराखैना नोंसोर ब्लगाव ओंखायनो लेंहरदों आंखौ खामानियाथ' बिराद खामानि दं बेंकआवबो खामानि दं आंहा खिन्थु माथायानो खाथियाखै र' अबेखि मावबा अबेखि हामगोन अबेखि थांग्रोबा अबेखि मा जागोन जों दा सिबुजितखौ लेंहरदों नालाय सिबुजितआ फैथोसै बिनिफ्राय जोङो दा पाठसालायाव थांसै आरो पाठसालायाव थांना फैग्रोनोसै बिनिफ्राय आंहा जिथु खामानि आद्रा दङ बेखौ दायो फैनानै मावफैनांसिगोन आरो ख' गैया आंहा उदैयाव मिथिगोना गथ'आ स्कुलनिफ्राय फैयो दैल' लोंना थानांसिगोन आङो गाइखेर लोगो थां गाइखेरखौनो लोंनांसिगोन आरो दा 10ता जाबाय गथ'आ गयनि सिगांनो मोनफैनांगोन मोनफैबाबो मालाय थागोन आरो गथ'आलाय बिबै दंखायोना नागिरगोन ना इयो बिबै दङ ना मालाय फैगोन ना दानिया हारसिं थांनानै हारसिंनो फैयो नालाय ओंखायनो दा एसे एंगारना होनाय बायदि जाबाय आरो गथ'खौ बिबैखौबो लांफा नागिरदोंमोन ओमफ्राय बिबैया आरो जोंहा बिजावजालियाबो बिजावजालिया माइ गायनो थांदों ओमफ्राय खासेयाबो स्कुलाव थांदों नालाय बिजावजालिनि फिसालाया न'आव फैनांगोन ना इयो गथ'आ सोरदो थागोन सोरदो मागोन जागोन नालाय बिबैखौ लांला ओंखायनो गथ'फोरखौ गुमनो गालांसिगोन आरो बिबैखौ फेसबुकफोरावबो गोबाङानो सोंहरबाय थादो जोंहा बिहाव बिखुनजोखौ खोन्थि इसानि बिमा बिफाखौ खोन्थि होननानै बुहुदानो होनदों सिगांनि जिथु जोंनि फल'वार्स बा साबसक्राइबारफोर इसोरो मिथिखायो आरो जेनेबा जों खोन्थिखादोंमोन नालाय बिमाल' दङ बिफा गैला होननानै इसा संसारा बिमाल' दङ दा बिफाया गैला बिफाया गोमानाया 10 बोसोरनि बारायानो जाबाय दा सेप्तेम्बर मोनबा 11 बोसोरानो जागोन ना 11 बोसोरानो जागोन सेप्तेम्बर मोनबा आं जिथु फार्स्ट हाबा जादों बेनिफ्राय हाबा जानानै टिकुआ जिथु मोदोमाव दंमोन बे टाइमावनो 5 मान्थ ना 6 मान्थ जाबायमोन टिकुआ उदैयाव थानाया बे टाइमावनो जेनेबा बेमार जानानै गोमालांदो आरो बोसोरसेसो मोनदो आरो जोंहा बिहावा माने जोंनिया मास्टारमोन जों गामियावनो मास्टारमोन आरो ओमफ्राय आंखौबो सिखायनो मोन्दोंमोन बिहावा जों गामियाव मास्टारमोन बिनिफ्रायनो बिदि लिंक नांलांनायसै आरो दा बिफानि जात्राखौनो लाबोनोसै आरो इयो
फिसौलायाबो बिबौनि अननाय मोनासै बेफोरबायदि आरो नाङा इदिनो लाबो गथ' लाबो होननानै नंखायो इदिनो लाबो गथ' लाबो एसे गाबबानो लाबो गथ' लाबो होननानै गावनि बिसिनायाव फुथुना लायोमोन आरो बिजावजालि लाहानि फिसालाखौ गिदिरखौ माने बिबौखौ मोनदो आरो इयो बिराद अननाय मोनदो आरो बिबौनि दा जोंफोरनियासो मोनासै आरो बिबौनि अननाय बिजिमेन दिस इज बिजिमेन वाइटिं मेन जाबाय गार्लफ्रेन्ड मोननानै आंनिया मेनेजारानो वाइटिं स्टाइल वेटिं स्टाइ आंनिया मेनेजारा मिसा एख' बिजनेस नङा हिन्जावनि बिजनेस बहा थांनायदों नोङो दिल्ली से बम्बे ब्लग बानायनाय दिनै आंनिखौ गाइस जोङो दिनै पाठशालायाव थांनो नागिरदों मानि थाखाय थांगोन मिन्थिया आंखौ लेंहरनाय जादों बेनिखायनो आं खारबोनाय जाबाय डाइरेक्ट सिद्दा बहा थांगोन जों दा खोन्थाखादो पाठशालायाव थांगोन मानि थाखाय थांगोन दे खोन्था मलावसो आदसा शपिं मा लागोन खोन्था बेनि थाखायसो थांखागोन बेसो बानायखागोन शपिंखौ सोरनिथो होमबा नै मालिकनि लागोन जोङो बसनिखौ लागोन जोङो बसआ मा लागोन नायनोसै दा गाइस गारि बेक खालामगासिनो दुनो नागिरदों माने गारिखौ र' आं गेटखौ खेवनानै होनि बा जार गरम गाइस ब्राइटनेसखौ नायलाय दुब्लियाव मानसिफोरा बोरै खस्थ' खालामबाय थादों मिथिला आरो माइ गायनायफोरा आलि होनायफोरा माइ गायनायफोरा अलराइट गाइस जों दा थांनो ओंखारबाय नोंथांमोनाबो थाफाबाय थाबानो जाबाय जोंजों दे अके गाइस जोङो दा मोनफैबाय विशाल नुवालै माथो येस कपिराइट फैयाथ' मिउजिक सोलिगासिनो जा सोजायोब्रा मानो सोजायोलै नों एख' लामारा मानो होनदों दानि मानो लाया होननाय नों खोथा फाइन होनांगोन नों फाइन लाया होननानै लानोसैनो मायबा लानोसैनो आसानि लालायनिया मोजां दैखोनो रेजेंबो मोनगोन नों सुनो আচ্ছা লাম্বাই আছিল তো সিদিনা চাওয়াতে কিবা 4 ফিট দি গিয়া মন ফিল আছে গিয়ানো 4 ফিট গিয়ানো itu trolilan coba troli हे भिडिअ लानो होलायाखै जोंखौ एलाव गैया wah trail rumah थांनो ओंखारलायोलै बापाव बेखौ बासिना होदोंमोन साप्रि हामो साप्रि माला बुजाथार जाबाय मालानो बुजाथार जाबाय गोलोथार जादों दा लांनायावसो बिल होनायावसो जागोन दा 7 बजे दासो होगोन बिला दिनै बया बिल जाखाबायलै नांगौखौ मोनबोआखैमोन नालाय आंगा मांगा बेलेगसो लाबोबाय गस्ला गस्लि जाबाय गरमथार गारियाबो होथे जाबाय जोंनिया ओइ महेश्वरा गेस जाबाबो ओइ होथे जाबायसो माबोरै दिहुनगोन जादों आं दा माने आं दिनैसो खोनाफेरबाय तेल काटानो माबा तेल काटायलै अ बिखिजा दङ तेल काटायालाय आगोल केलकाता होनोमोन दा कलकाता होनलायसिगोन तेल काटासो होनदों नोङो थारमाने जोङो पेट्रल सोनो हाबदोंमोन बेनिफ्राय सोबाय 1500 थाखानि एथेनल ना मा एथेनल अइल E85 नामा E5 नामा ओरै इ जुदि पेट्रलखौ मोनदोंबाथाय इ पेट्रलखौ सोयियानो मोजां माने निउसफोराव आरो ससियेल मिडियाफोराव नुबाय दङ मोस्रोम बाजोबनाय माबा खुसेर रोसिनिफ्राय बानायदोनो बे पेट्रलखौ बेखौ सोना दै ओंखायनोथ' दानि सोंबाय ओइयाव गैया एथेनल गैया इयाव ट्रिप दंबाबो थायो एथेनल ना एथेनल थायो थानाया ओमफ्राय थाबाबो 3% थायोनो आरो माने नै नर्मेल माबाफोराव जों जोंहा फैनाया 3% दङ 3% आङो थाइजौ नुबोदोंमोन बिना लाबब्रबलायबाय थाइजौआबो मा मिथिना गोखैसोनो
kita संख्रि फानलु होनो जायो Iya kan bener enggak? Oh. पर'थाफोरखौनो जायोला Porta जाहैनोसै जोङो एख' जाबासै पाटासार कुसि मोननोसै बेनिफ्राय परथाखौनो एसे एनै जाहैनोसै सासेया नुदोले बहा थांदो बा इमान स्पिड फैयो नोङो ओइ इमान स्पिड फैयो नोङो मानसिया नोंखौ माथो हरदोंमोन ना जोङो मिथि जानो नामा होननानै इखौबो थारमाने स्कुलनिफ्राय लाबोफाबाय आरो इनियाबो गबायमोन नालाय बेनिफ्राय जों दा नै न'आव मोनफैबाय मोनफैनानै दा गारि सोनोसै मालाय सिबावसि दा आंखौ ओंखारनो सलायाखै गावहा गेट खुलिग्रोबाय गेटखौ आं खुलिगोन होननानै गोलोमजोब्बाय इनो साइकेला नांगोन खोमा बोखारथ'नाय एसे द' आलाय सिलाय खालामजोब्बायानो दसेनो जाखांबायबो नै थिखुनि इखौ दहाय लादोंमोन आं बिदिनो माबा बिदिनो फिसा फिसा टिकलि बुस्थुफोरखौ मोजां नुनानै लायो गथ'खौ मोजां कमफर्टेबल मोनो थरमोना गांनैल' लाबोदों आङो बाखि सब इनि गोजा अ इ मोनसे ओमफ्राय वालेट मायाव थांदों मिथिगौ गथ'नियाव बारा थांदों दुगैस्रां लोबस्रां एकदमबारे फ्रेस जाना थाबायमोन आरोबाव खामानियानो ओंखारलायबाय माने मा जाबावगोन खामानियानो ओंखारलायबाय जोंहा बरबरिखि फाखसे थांना फैनांगोन माने जोंनि बरबरिखिनिजा फिसा खामानि दङ आरो ना फिसा खामानि खेथि आं बेनिफ्राय आरो टिकुखौबो लांफानायदों टिकुबो हारसिं जागोन नालाय गोदान गाननानैयासो मालाय बेबो गस्ला गोदान लाबनायखाय गानबायानो बिफा फिसा आंनियालाय मा गिन्जिल'सो गिन्जि दाबगोन बारा दामनि नङा गस्ला आरो गाबोन बोरै जागोन जोंहा बोराय एसे सानै मालाय दिनसो लाबनाय इया दंखासै माखासे माने ओमफ्राय ओजों आरो माबाया सिब'सिदाबो थांबायमोन बेनिफ्राय इयो आरो लामा ससेनिफ्राय इबो थांफासिगोन आरो गारि दिहुनना लाग्रोनि माबा मा जादों बेलेगाव थांनानै फैनानै आङो जि सुदोंमोन आं न'आव ओरैबायदि बुरजा जाखादोंमोन जियाबो ओमफ्राय हां दोनथ'नो मोनसेजों रायज्लायनो हायामोनदो अलराइट गाइस जों मोनसे लकेसनाव मोनफैना दंफैयो बे लकेसना बरबरि इखिनियाबो बरबरियानो होनखायोना बरबरि बेनिफ्राय सोरबा सिनाय हागोन बायदि मोनदों आं नै बिथांमोनखौ फ्रुइट सालाद बेस्थ'थारनो मानिबा जुस दिहुननानै माने फानो आरो बिसोरो ओमफ्राय बुटनि जुस बुटलायनो माबानि मायो बेयाव एपोल दङ ओमफ्राय मा दं इयाव मेंग' हाबि जाबि दं मिथिलाय लांला जोंहा इमानि जुस मेंग'नि जुस बेनिफ्राय इमानि वाटारमेलननि ओमफ्राय इलाय आनारसनि पाइनापलनि आदसा नैयाव फ्रजेन खालामना दोनदो बरिया दा लोंनायनि जोङो माने जोंहा मोनसे खामानियाव फैदोंमोन बिसोरनि स्टलखौबो नुबाय नालाय बेनिफ्राय दा हाबलांनो होननानै साखि नायलांनि होननानै हाबनाय जाहैबाय बिसोरनिया भिडिअ'आ जोबानो माने आंखौ मानो खायसो खालामो नोंसोरो भिडिअ' खालामनायाव नोंसोर उनाव खालामनो हागोन ना बिसोरनिया बन्द' गैया नामालाय बोर' माथो फ्रेस फ्रुइट स्ट'रसो नामाबो इनो दे जागोन दे जायो गोदोर खालामबावनांगौमोन नांगौ दे बोरो हरदो मा हरो हरो लोंनाय नायनि इमानि अर मेंग'निखौनो रोंफेरालै नों बेफोरखौ लोंनो दैनि लोंनाय गैया हामदो दे माथो भाजा ब एयो मा भाजा साना भाजा ओमफ्राय नोंसिना न'आलाय अबेयाव बरबुरियावनो ना कलासगाव मुसलपुर ए कलासगाव आं दखान होदोंमोन सिनाय द' नोंलाय कलासगाव माब्ला दखान होदों अबे कलासगाव बेखौ दिमोन कलासगाव मुसलपुर बारबोनानै कलासगाव आं आरो क्वार्टार सक होननायखौ बायदि मोनदों कलासगाव आंबो दखाननि होफेरनाय नालाय ओइबो गंसे दस' इमा ओइ खुसेरनि माथो रिभिउ होआ माथो मादि मोनदों आं मोजां मोनदों मोजां मोनदों नोंलाय गुसु जाबावनांगौमोन गुसु जायाखै साखायाना नोंनियाथ' जानायानो जोबखाया
दहायनिफ्रायनो जाबाय गथानिफ्राय गोथाव दा गासिबो फैयो लोगोफोर जानो जुसबो दङ फिथाइ सामथाइनि सालादबो दङ ओमफ्राय बेफोरबायदिबो मोनगोन बुट साना गरमनि लोगो दे सिख्लाफोरनि बानायनाय मोनजानायखाय हाथायानो लोमाखै आरो फिथाइ जाबावसिगोन नङा जानोसै मामा दं सब जालांसै जा मोजां दा जा नै मा मा दोङो हाथायानो लोमाखै इखौबो जानाय नायनि बरिया दाथ' पेमेन्टखौ नोंसो होनांसिगोन नों बाराद्राय जाबाय नालाय बे आंनि मबाइलजोंनो होगोन नों दा इखौ माबा नायदो इखौ हस्टेल मानि ओइनि आच्छा आच्छा हस्टेल बानायदों इखौ मोजां नुदों खिन्थु बरिया इनिखौथ' बुंनो नाङा आरो बयलार बायदिसो इ मानसिया दै गरसे लोंबानो ओंखारो आंनिया बेनिफ्राय जोंहा आरो मा नामनानिमोन दे बुं आंनिया हेना रामसियारि हेना रामसियारि रैसुमै बसुमतारि रैसुमै ओमफ्राय आंनिया सनालि बर' सनालि बर' ए सनालिनिया बारा माथो ओंखारा माने माबा सनालि मानो माथो ओंखारा जोंहाबो दङ सासे सनालि जोंहाबो सनालि सासे दङ जोंखौ भिडिअ बानायनो होआलै बेनिफ्राय इसोरनियाबो फरायै नङा फरायजोबनाय गोजा नोंसोर बेसे फरायनाय लायनो आं एबार हायार सेकेन्डारि पास खालामबाय जोंहा डिग्रि कमप्लिट जाबाय जोंहा डिग्रि कमप्लिट जाबाय पुरा एडुकेटेड पिपुलफोरा ओंखारजोबनानै दा नावमान फिसा स्टल होनानै जना दं बेयाव नोंथांमोना भिजिट खालामफै बरिया जादों बुस्थुफोरा माल बुस्थुफोरा बरिया लाजिया फांजियानो बरिया ओंखारदों मार मोजां मोनदों ओंखायनोथ' होसोबोदोंसो इसोर इनभाइट खालामाखै दे आंखौ आं निजेनो होसोबोनायसो लाबाय थादोंमोननो माबा मालाबा फैगोन सानदोंमोननो दिनै फैमारबाय आरो दिनै फैमारबाय बिराद मोजां मोनदोंलै ओंखाम खांनो गथ'फोरा जोंबो मालाय फैगोन होनना सानना लानायखाय बासानाय मिथियार जायखिजाया इदि मोनबाय थायोमोन हामदो दे मोजां जादो इदिनो सोलिलांबाय था दे नोंसा फानबाय था थांसै बरिया मोनबाय फैनानै बेनिफ्राय फानबाय था इदिनो दखाना फेदेर सोलाबाखै दे इसोरो मालाय कास्टमार फैबायानो जों थाबाय थाबा आरो खायसो जागोन दे थाथ' दे होलांनोसै एबार आंनि साबिया गबाय नामालाय गवाखै दे बाबुनिसो